गिबियाव निमाहा बिग्रोयो जोबोद गरमनि थाखाय आङो गस्ला गेन्दिजों दिनै भिडिअ खालामबाय लोगोसे गय जानानै रायलायनाय जाबाय निमाहा हो दा खुब इम्पर्टेन्ट दिनैनि भिडिअआ मानगोनां पेरेंगा बसुमतारिया रबिराम नार्जारी बिथां सारखौ मा बुंदों महाजुद्ध बिथांमोननि गेजेराव बेखौ नुनो मोनगोन। दा ओरैबायदि मोनसे आं अनुभव खालामदों बोथोराबो जोबोद गरम ओरैनोबो थानो हाया दुब्लियावबो माइ गायनो हाया आरो जाय जायगाथिं दै गैया बिथांमोनाथ' माइखौ गायनो मोनासै खोथियानो रानजोब्बाय बोथोराबो जोबनोसै सुबुंनि गेजेराव अनलायनायाबो खम जालांबाय गावजों गाव हेफाजाब होलायनायाबो खम जालांबाय दावराव दावसिया बारा जालांबाय आदर्शनि गेजेरजों सोलिनाया खम जालांबाय सासेया सासेखौ डाउन होलायनो नाजानाया जोंनि गेजेराव बारा जालांबाय संसारनि मुल आदार अनलायनाय मोजां मोनलायनाय सुबुंनि गेजेराव जिब जुनारनि गेजेरावनो जाजाथों बिफां लाइफांनि गेजेरावनो जाजाथों बे अनलायनाय मोजां मोनलायनाय बुस्थुआ गैयाबा संसारा बिदिनो जालांसिगोन नामा अनुभव खालामदां। मा सानो नोंथांमोना बेफोरनि फारसेबो गियान दङब्ला आंखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। स' जोंहा मेन खोथाया जाहैबाय रबिराम नार्जारी बिथां सारा इउपिपिएल दोलोआव थांसिगोन आरो हाग्रामा महिलारी बिथांखौ सासे नेताया गियान गैयै अगियानजों रुजुदों आरो इउपिपिएल दोलोआ दिनै एफेक्सन खालामाखै होननानै गावसोरखौ फोरमान होनो नाजादों। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेफोर गासिबो खोथा मोननो हागोन उइथ प्रुफ। गिबियाव नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सखौ ए टु जेड नायनानै लाग्रोदो। 2020 চনৰ পাছত বিটিএডি একৰ্ডৰ পাছত কোনোবা ব্যক্তিয়ে যদি বিটিএডি আহিছে তেওঁৰো মাটিৰ অধিকাৰ নাই যাৰ ফলত হাগ্ৰামাই মোক 2008 চনত আহিছে বুলি মিছা মানে বদনাম যাচি পেলাই মোক ইভেকশ্যন কৰিব লাগে খেদিব লাগে বুলি তেওঁলোকে মানে কথা কৈ আছে তেওঁৰতো আৰু কোনো হেৰিয়ে নাই ভিজনো নাই মিছনো নাই গতিকে সেইবোৰ এটা কথা স্পষ্ট আমি আইনৰ ওপৰত নিৰ্ভৰ সকলো ভাৰতীয় নাগৰিকক অধিকাৰ দিয়া হৈছে আৰু দিয়া আছে আৰু ভৱিষ্যতে দিব ইভেকশ্যনৰ কথা নাই। কোনোবাই ক'ব পাৰে যে বড়োসকলৰ মাটিটো অনাবড়োসকলক দিছে এইটো মানে কেতিয়াও সত্য নহয় আইনে কেতিয়াও নকয়। প্ৰটেক্টেড লেণ্ড টু প্ৰটেক্টেড কমিউনিটি সকলৰ কাৰণে হয় আৰু নন প্ৰটেক্টেড কমিউনিটি যদি তেওঁলোক ইয়াত ইনভলভ আছে তাহানি প্ৰটেক্টেড লেণ্ড হিচাপে প্ৰতিষ্ঠা হোৱাৰ পাছত বা ডিক্লেৰেশ্যন হোৱাৰ আগৰ পৰাই তেতিয়া তেওঁলোকৰ মাটিৰ সমস্যা ৰবিৰাম ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু তেওঁ নিজে ইউপিপিএল দলত আহিবলৈ ইচ্ছুক হৈ আছে কিন্তু হাগ্ৰামাহে কাইদ হৈ আছে হাগ্ৰামা কাইদ এই কাইদক পাৰ হৈ পেলাই আমাৰ ৰবিৰাম ডাঙৰীয়াতে কেনেকৈ আহিব এইটো অলপ চিন্তনীয় কথা। হাগ্ৰামাক বাদ দি সকলোৱে অহাৰ সম্ভাৱনাটো বেছি 90%। 10% হাগ্ৰামাৰ ওপৰত নিৰ্ভৰ এই 10% ওপৰাই পেলাই আহিব পাৰে অসম্ভৱ নহয় সম্ভৱৰ 90% হৈ আছে আমাৰ কাৰণে এওঁলোকৰ কাৰণে দৰ্জা খোলা আমি সকলো জ্ঞানী ব্যক্তিক বিটিচিত ইউনাইট হোৱাটো বিচাৰে কিন্তু অজ্ঞানী ব্যক্তি আমি নালাগে আমি লোৱাৰ কাৰণে চিন্তা চৰ্চা কৰা। नुनो मोनबाय बियो मानगोनां पेरेंगा बिथांनि राव माब्लानिफ्राय बबे समाव रबिराम नार्जारी बिथां सारजों बिथाङा रायलायनो मोनखो बे खोथाखौ मोनसे है खोथाथ' पेरेंगा डाङरिया এটা राजनीतिक हाथियार हिसाबे व्यवहार करिছে এইটো সকলো ব্যক্তিহে বুজিবলৈ পাইছে बेयाव गोनो गोथो जानांगौ गैया। जों दासिमबो रबिराम सारा पेरेंगा बसुमतारिजों रायलायनाय जों दासिमबो नुनो मोनाखै खोनानोबो मोनाखै फ्रेन्ड सार्कोलनि गेजेरजोंबो खोनानो मोनाखै। बिथाङा बानसावनानै नैबे इलेक्शन खाथियाव बिपिएफनि सोद्रोमा बिथांमोनखौ सापर्टार्स बिथांमोनखौ माबा मोनसे गोनो गोथो लाबोनो नाजादों। राजनीतिक षড়যন্ত্র हिसाबै पेरेंगा डाङरिया बै खोथाखौ बेवहार करिছে जाहाथे बिपिएफ समर्थक বিলাকৰ মাজত কনফিউজ আনিব পাৰে হয়তোই তেখেতসকলৰ টেকনিক बेयाव कुनु गोनो गोथो जानांगौ गैया। रबिराम सारा जेराव दं बेयावनो दं एमएलए इथियाव एमएलए होयासै रबिराम सारे। दा हाग्रामा महिलारखौ मा बुंदों बिथां पेरेंगाया बेखौ आं एसे लास्टाव गिबियावनो बिथांमोना सफ्लादों इलेक्शन फैबाय नालाय सफ्लादों एभेक्सन खालामाखैनो इउपिपिएलआ बापारे बेसेबां बिमा माहारिफोरनि भिडिअ क्लिप्स होन नामा रायजो राजाफोर भिडिअ क्लिप्स मोदै रथ रथ गनानै बिथांखौ रागा जोंनाय पेरेंगा बसुमतारिखौ
रागा जोंनाय बर' बिमाफ्रा मोदै रथ' गाबनाय नोंथांमोना मिथिगौ मानो इभेक्सन खालामाखै जाखो मानो फेक इनकाउन्टार खालामाखै जाखो मानो फन लायग्रा सासे सुबुंखौ मेलेम गलायनाय मानो गावथाराखै जाखो बेफोरथ' सैथोथार ना माखौ दोनखुमानादों फेरेंगा बसुमतारी बिथाङा दिनै जुदि बिथाङा नङा होनोब्ला दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं चेलेन्ज खालामबाय बिथाङा इसोरनि समाय लानानै मिडियायाव बुंथों फेक इनकाउन्टारा इउपिपिएल दोलोआ सासन खालामनाय समावनो जायाखै होननानै इसोरनि समाय लानानै बुंथों फेरेंगा बसुमतारीया इएम जाबाय थानाय समावनो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ सालायफुबाय थानाय समावनो बर' आइजो बिमा माहारिफ्रा मेगनाव मोदै खुगायाव खदै लानानै थफ्ला रुजुनै खारनांदों आरो गिर्जा आरि खुलुमग्रा जायगाफोरखौ बिथाङा बुख्रुबलांहोजोबदों बेखौ हायोब्ला नङा होनदो इसोरनि समाय लानानै मानगोनां फेरेंगा सार आरोबाव सासे बन लायग्रा सुबुंखौ डिसटेन्स मडनिफ्राय गावनानै मेलेम लिलिलाला गहोदों एनजिअनि सुबुङा फेरेंगाजों बोनथुमनानै दोनजानाय एनजिअनि सुबुंफ्रा हायोब्ला बेखौबो इसोरनि समाय लानानै बिथाङा नङा होनदों आं दिनै चेलेन्ज खालामबाय আজি এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা মই চেলেঞ্জ কৰিছোঁ পেৰেংগা ডাঙৰীয়াক সেইবোৰ কথাবিলাক নহয় বুলি ঈশ্বৰৰ দোহাই লৈ সাক্ষী লৈ ৰাইজসকলৰ সন্মুখত প্ৰমিस কৰি দেখাই দিয়ক अब्लासो जों बुजिगोन ना जेखौ जों मेगनजों नुदों जेखौ जों नुहैबाय मोनथिबोबाय बेखौ इसोरनि समाय लानानै बिथाङा बुंनो हाखाया मा सानो रायजो राजाफोर लोगोसे हाग्रामा महिलारी बिथांखौ फेरेंगा बिथाङा अगियानिजों रुजुदों बिटिआरत সকলো गियानी व्यक्ति इउनाइट हुआथ' आमी बिसारू बे खोथाखौ फेरेंगा बिथाङा बुंदों आरो बिथाङा एथ' गियानिमोनब्ला सिस्टेमखौ एथ' बुजिग्रामोनब्ला बिटिसिनि स्टेटासा मामोन बिटिआरनि स्टेटासा मामोन बेखौनो बिथाङा दाबो बुजिया दा बिथाङा एथ' गिदिर गियानिमोनब्ला बिथांनि फिजानाय एनजिअनि सुबुंफ्रा बबे अधिकारनि गेजेरजों सासे बन लायनाय सुबुंखौ गावथारनो मोनखो खर'माथायाव मेलेम गलायनाय बेनि एन्सारखौल' बिथाङा होथोंसै अब्लानो बिथाङा बेसेबां गियानि बेखौ जों मिथिनो मोनगोन दिनै हाग्रामा महिलारी बिथां सारनि लुनाय मावनानै गालांनाय डेभेलपमेन्ट खालामनाय माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि गेजेरजोंनो बिथांमोना मेल मिटिं खुंगासिनो दं सियाराव जिरायनानै हाबाफारि मावगासिनो दं बहाबा गोजानाव थांबा हर थागासिनो दं हायोब्ला नोंथांमोनाबो बानायनानै दिन्थिमोन नाथाय नोंथांमोनाथ' हायाखै मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमाय भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ